दिनै भैरबकुन्द ब्लकनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव जोङो क'क्राझारनिफ्राय फैनानै हाग्रामा सारजों लोगोसे बाहागो लाफैदों आरो फैनानै जोबोद गोजोन्नाय मोनदों। मानोना जोंना सासे बिराद माने गोहोगोरा आरो राजनितिनि सासे सेनियर लिडार, आसामनि सासे बारग' मन्त्रि रिहन दैमारि मानगोनां बिथांखौ जोङो MCLAनि बिजाथि महरै बे भैरबकुन्द'आव बिथांखौ दैखांनाय जादों। आरो बिथाङा पलिटिक्सआव सासे एक्सपिरियेन्स गोनां मानसि हिसाबै आरो ओरैनोबो BPFनि मोनसे बारहावा सोलिबाय थाखादों। दा बिथाङा बिराद बुरजा मार्जिनाव नैबे भैरबकुन्द समस्तिनिफ्राय इलेक्सन देरहागोना रोखा जाबाय। बावहाय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी गेलेदों, BJPनिफ्राय मेनन मुसाहारि बिथांमोना गेलेदों। खिन्थु थांनाय 5 बोसोर UPPLनि माने जाय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बिराद माने रायजोफोरखौ डेभेलपमेन्टनि खोथा बुंनानै माने थगायबाय। परिबर्तननि मुङाव माने बायदिसिना डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट खालामगोन होनना बिथांमोना बुंदोंमोन। भैरबकुन्द'आव माने Indira Gandhi national tribal university बिथाङा बुंदोंमोन माने 99% माने कमप्लिट जाबाय, 1500 बिगा हायाव बेखौ गायसननाय जागोन होननानै। खिन्थु दिनै फैयै फैयै माने बिथांमोननि सरकार सालायनाया 5 बोसोर कमप्लिट जाबाय, खिन्थु इउनिभार्सिटि लुनायनि नामाव अन्थाइ थरसेबो बिथांमोना खोख्लैनो हायासै। आम्बागावआव बानायनो गोनां NIT national institute of technology आरो बेजों लोगोसे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव गंफा गंफा माने सेन्ट्रेल स्कुल गायसननायनि खोथा आरो एडिसनेल नवोदया सेन्ट्रेल स्कुल बिथांमोननि सुक्तियाव लिरनाय दङमोन। बिथांमोननि सुक्तियाव लिरनाय दङमोन माने 6.3 दफायाव LPनिफ्राय लानानै आप टु कलेजसिम गासिखौबो माने प्रभिन्सियलाइज खालामनाय जागोन। खिन्थु दिनै फैनानै माने प्रमान जाफैबाय बिथांमोना गंसेबो भेन्सार स्कुल कलेजखौहाय माने प्रभिन्सियलाइजेसन खालामनो हायासै। बियो बिथांमोननि सरकारनि मोनसे बिग फैलार। आरो बयनोबो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दाख्लै बावै फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि ओंखारबाय, खिन्थु सालारि गैया, फाइनान्सनि एप्रुभेल गैयालासिनो बिथांमोना साख्रिनि एडभार्टाइस होनानै माने दिनैहाय माने साख्रि मोनग्राफ्राबो जोबोद मोनसे टेनसनाव गोग्लैनो गोनां जाबाय। आरो गुवाहाटी हाइकर्टआव बिथांमोना PIL होदों। आरो दा ओरैबायदि थगायनाय, बिथांमोननि EMनि सासे माने फिसाजोआ 1 नम्बराव दङ साख्रि मोननायनि लिस्टआव, बियो बोरै जानो हायो? जोंनाव थानाय माखासे माने गोरों माने इडुकेटेड सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ बिथांमोना साख्रि होनांगौमोन, खिन्थु माखासे रायजो राजाफोरनिखौ बिथांमोना थगायनानै गावबा गावनि फिसाजोखौसो माने साख्रि होनायाव बेस्थ' जाबाय बिथांमोना। दा बेबायदि बिथांमोना माने ग्रेट लायार, बयनिख्रुइ थगायसुला मोनसे पलिटिकेल पार्टि, बेखौ रावबो फोथायला। मेनन मुसाहारिया बेयाव देरहानाय नङा, बियो सेकेन्ड डिभिजन मारिगोन, खिन्थु बिराद बुरजा माने मार्जिनाव जोंना माने देरहागोन, खिन्थु मेनना माने बिराद गोजानाव थालांगोन। जुदिअ बे सेकेन्ड डिभिजन मोनगोन भैरबकुन्द समस्तियाव, खिन्थु भटखौ बांद्राय बुरजा मोननाय नङा। बिथाङा माने देहाया जोबोद गाज्रि आरो खामानि मावनो हायाखै। जोंनि भैरबकुन्द ओनसोलनि रायजो राजाफ्रा BPF हान्जाखौ फोथायो। थांनाय 20 बोसोर रिहन दैमारि बिथाङा जाबायदि माने भैरबकुन्द ओनसोलनि डेभेलपमेन्ट, उदालगुरि टाउननि डेभेलपमेन्टनि खामानि मावबाय, बेबायदि आरो गुबुना मावनो हायाखै। एबसुआथ' ओरैनो नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन, बिसोरो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन। बिथांमोना गावसोरखौनो मालाबा मालाबा बुंना लायो जे गावसोरो माने पलिटिक्सआव इनभल्भ गैया होननानै बुंना लायो। खिन्थु दिनै जोङो चिरां, क'क्राझार, बाक्सा, पर्बतजरा, गसाइगावनिफ्राय जोंनाव खबर फैबाय थादों, एबसुआ माने बिहाइन्ड the screen थानानै UPPL जानानै खामानि मावगासिनो दङ। बिथांमोना मोनसे टाइमाव BPFजों रायलायनो होननानै बुंदोंमोन, खिन्थु प्रमद बर'खौ टेबोलाव फज'नो हायाखिसैना। जोंनिफ्रायथ' welcome खालामदोंमोन, हाग्रामा सारा लाइजामबो हैदोंमोन एबसुनि अफिसाव थांनानै, बड'फा हाउसाव थांनानै, खिन्थु बिथांमोना माने प्रमद बर' बिथांखौ हाग्रामा सारजों गंसे टेबोलाव जिरायहोनो हानायनि जेबो मोनसे परिबेस बानायनो हायाखिसै। आरो उनाव मोनसे कुइसन जादों जे पलिटिकेल इउनिफिकेसन ना जाथिनि इउनिफिकेसन? जुदि पलिटिकेलि इउनिफिकेसन मानाव फैनांगौबा बर'फ्रा खिन्थु BPFखौल' मानो बुंदों? जा बर'फ्राथ' BPFआवल' गैया ना, कंग्रेसआवबो दङ, BJPयावबो गोबां बर' मानसिफोर हाबनानै दङ, बिसोरखौबो बुं। अल्टारनेटिभ पार्टियावबो बर'फ्रानो। दा गासैबो माने पलिटिकेल पार्टिखौ जुदि मोनसे वान आमब्रेलानि आन्डाराव लाबोनो नागिरदोंब्ला, मोनसे खौसे माने साथानि सिङावनो जुदि लाबोनो नागिरदोंब्ला, बिथांमोना जेसेबां माने गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिफ्राव जोंनि बर' मानसिफ्रा स्प्रेड जानानै दङ, लिडिंशिपखौ लानानै दङ, बयखौबो बिथांमोना बुंनांगौमोन। आरो। दा बिपिएफनिफ्रायथ' जेबो बाजानाय गैया। इभेन माने बिपिएफआ 22था माने एमसिएलए सिट डिक्लार होखांनायनि उनावबो 50-50 माने राननानै गेलेनोबो रेडिमोन, खिन्थु बिथांमोना बे सिटुवेसनखौ दिनैसिम माने मावनो हायाखिसै आरो। रावजोंबो एलायन्स खालामा, जोङो गावनो बिपिएफआ एबसलुट मेजरिटि मोनखागोन। बिटिसिनि रायजो राजाया हाग्रामा महिलारि सारखौसो फोथायो। हाग्रामा महिलारि सार बायदि बिटिसिखौ सालायनो हानाय लिडार दासिमबो जोंनि ओनसोलाव गैथ'वा आरो बिपिएफनि दैदेननायावनो जोङो माने बिटिसिखौ बासायनो हागोन। आरो बेनिखायनो जोङो बिपिएफआ मोनसे स्ल'गान लाबोदों, माने "मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन"। बायफ्लेलांनाय, धंस' जालांनाय जोंनि बिटिसिखौ जोङो माने दाफिननांगोन आरो बेनिखायनो बे स्ल'गानखौ जोङो लाबोदों। आं लेक्सार होनो थां बिपिएफनिफ्राय मालाबाबो बेबायदि गाज्रि सिटुवेसन खालामनाय नङा। खालामग्रोदों चिरां डिस्ट्रिक्टआव आरो क'क्राझारनि बावखुंग्रियाव इउपिपिएलनि माखासे मानसिफ्रासो खालामदों। बिपिएफआ मालाबाबो बेबायदि गाज्रि सिटुवेसन बानायनायाव जोङो माने बे मेन्टेलिटियाव गैया बिपिएफनिफ्राय। खिन्थु बिथांमोननिफ्रायसो जोङो सिगांग्रो माने बावखुंग्रि आरो चिरां दुवाराव खालामनायखौ जोङो नुदों। आरो बिपिएफआ माने सानफ्रोमबो सान्थि भाबै, खोब डिसिप्लिन भाबै नैबे फैबाय थानाय इलेकसनखौ जों बारहोनो नागिरदों। এইबार इलेकसनाव जुदि बिपिएफआ सरकार दायोब्लासो जोंनि बिटिसिआ बासिगोन। सरकार दानो हायोब्लासो जोंनि माने धंस' जालांनाय जि पावार एन्ड फांसन बेयो बासिगोन। दा बेनिखायनो जोङो खोब सान्तिपुर्न भाबै, जिहेथु जोङो सरकाराव फैखासिगोन, जोङो मालाबाबो बेबायदि भायलेन्सनि खामानिखौ जों मावनाय नङा। बिपिएफआ बेखौ मालाबाबो माने एनकारेज खालामा आरोखि। बिथां रन्जन दैमारिया दासिमबो जेलाव दङ। बेखौ मावनांगौनि दायथ'आथ' इउपिपिएलआनोमोन, खारन इउपिपिएलआ एनडिपिजों लोगोसे बै समनि बिग्रायारि बिथांमोनजों एखेलगे सरकार दागासिनो दङ। बिथांमोना बेखौ जेलनिफ्राय बहननायनि थाखाय माने सल रेसपनसिबोल मानसिमोन आरो, खिन्थु बिथांमोना दिनै बेखौ पजिटिभलि माने मावनाय जोङो नुवाखै। जोङो सरकाराव फैनायनि उनाव जों आयेन गथ' भाबै बिथांखौ बख'नो थाखाय जाखिनि राहा लामा लानांगौ, बेखौ निस्सय जोंनि सरकारा खालामगोन आरो बेखौ दिनै माने बिपिएफआ माने मावनो हागोन होननानै जों मोनसे फोथायनाय दङ आरोखि। खालामदोब्रा, इउपिपिएलआव जौ लोंग्रा मानसि दंना गैया? प्रमान होनांगौ नामा? हो, प्रमान नांगौ? इउपिपिएलआवथ' मेरला दङना, सोरखौ नाम लानानै बुंनांगौ जाखो? दा बिपिएफआव माने बेबायदि जुवादारि माबा गेलेग्रा होनाय मानसिफ्रा, बिसोरनि मेन्टेलिटिया माने टटेलि नेगेटिभ आरोखि। खिन्थु जोंनाव माने ओरैबायदि इन्टेलेक्सुयेल मानसिफोर दङ, रिटायार्ड प्रिन्सिपालफोर दं, रिटायार्ड एसिएस अफिसारफोर दङ, गोबां माने इडुकेटेड डक्टरेट डिग्रि लानाय मानसिफ्रा दङ दिनै बिपिएफ हान्जायाव। दा बिपिएफआवबो माखासे माने इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा दिनै इनभल्भ जानानै दङ। माखासेया फक माने फ्रन्ट लाइनाव थानानै खामानि मावो आरो माखासे फ्रन्ट लाइनाव थानानै खामानि मावाखै। खिन्थु बिपिएफआव दिनै माने हाइस्ट इन्टेलेक्सुयेल लेभेलनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ पलिटिकेल पार्टियावनो माने बांसिनै इनभल्भ जाना दङ आरोखि। एबसुआथ' मोनसे स्टुडेन्ट उइं हिसाबै नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन, आं दहायनो बुंदों, बिथांमोना निउट्रेल अबजार्भ खालामनाया मोजां। आरो गाबोन जुदि इउपिपिएलआ सरकाराव फैयाबा मा खालामगोन? इन केस माने सरकाराव फैनो हायाबा इउपिपिएल दोलोआ, एबसुआ माने मा खालामगोन? बिथांमोनाथ' अर्गेनाइजेसनखौ सालायनो थाखाय, रायजो राजानि खामानि मावनो थाखायथ' गभर्नमेन्टनि हेल्प नांगौ जायोना। माखासे बर' जाथि इसुफोरखौ माने सल्भ खालामनो थाखाय पलिटिकेल माखासे हेल्प नांगौ जायो। बे समाव मा खालामगोन बिथांमोना? दा बिथांमोना बायास खामानि मावनाया थिग जायाखै आरो निउट्रेल अबजार्भ खालामनाया मोजां आरोखि। सिटुवेसनखौ नायनानै आं बेखौ खावलायदों बिथांमोनखौ। मानो न' सिफायनाय? 14 नम्बर चिरां दुवारनि लाइमुथि ओनसोलाव 14था गामियाव दासिमबो माने एक्सटेनसन अफ फरेस्ट, फरेस्टखौ एक्सटेनसन खालामनायनि नामाव दाख्लैबावै जिपिएस खालामफिनदों बिथांमोना। जाय बिथांमोना मानि थाखाय आन्दलन खालामामोन? बर' मानसिफोरनो हानि मोनथाय नांगौ, हानि अधिकार नांगौ होननासो आन्दलन खालामदोंमोन। दा न' सिफायखांनायनि उनाव मोनसे जाथिनि मानसिया बोरै गसंथानो? बोरै सान्थिया बोरै फैनो? सान्थियाथ' बिसोरो मिटिङावसो बुङोना, प्रेक्टिकेलिथ' सान्थिनि खामानि मा मावखो? एग्जाम्पोल होना खोन्था, सान्थिया बोरै फैयो? दा बिथांमोना बेखौ माने गावसोरनि सालाय बिजौनो सानफ्रोमबो मखस्थ' बुङो, सान्थिनि खोथा बुङो, खिन्थु प्रेक्टिकेलिथ' सान्थिया माने फैयाखै। बोरै सान्थि जानो? दिनै साख्रि होनो हानायनि केपासिटि गैला। बिराद गिदिर गिदिर साप्लायनि खामानि, थिखानि खामानि, कनस्ट्राकसननि खामानि गासिबो इउपिनि मानसि, दिल्लीनि मानसि, कचबिहारनि मानसि, बाहेरानि मानसिफ्रा लाजोब्बाय। थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि साख्रिखौथ' सेस गुवाहाटिनि मानसिया लाफैजोब्बाय, नगाव, मरिगाव, तेजपुरनि मानसिया लाफैजोब्बाय। जाय मानसिफ्रा जोंनि बिटिसिनि बनाफाइड सिटिजेन नङा, बेबायदि बाहेरानि मानसिफोरनो बिथांमोना रेगुलार साख्रि होगासिनो दङ। बे बिटिआर मोननायनि उनाव परिबर्तननि मुङाव जोङो साख्रि होनो हानाय केपासिटिया धंस' जाफैबाय। बाहेरानि मानसिफ्रा खामानि लाफैबाय, जायनि थाखाय दिनै इक'नमिकलि माने जोंनि बिटिसिनि। जोंनि मानसिफ्रा माने क्रास डाउन जाबाय। सान्थिया बबेजों फैखो? सान्थिया बोरै फैखो? इउपिपिएला सरकार दाग्रोमोना चिरां दुवारनि मानसिफ्रा न' सिफाय जादों, 6था गामिनि मानसिफ्रा न' सिफायदों। न' सिफाय जाखांनायनि उनाव बबे लामाजों सान्थि जाखो? दिनैबो एनडिपि बिदा फंबायफ्रा जेलाव दङ, सान्थिया बोरै फैखो? सिगनेटरि मानसिफ्रा जेलाव दङ, सान्थिया बबे सेन्सआव बिथांमोना सान्थि लाबोखो होननानै बुंनो हाखो? सान्थियाथ' गैयाना दिनै, बोरै सान्थि जानो जेलाव थानानैलाय? दा बिथांमोना बेनिखायनो मोनसे माने बिग फेइलार गभार्नमेन्ट, जेबो मोजां खामानि मावनो हायाखै। आरो डाइलग मारिनानै 5 बोसोरा जोब्बाय, सुइजारलेण्डबो जायासै, न'खर न'खर साख्रिबो जायासै, परिबर्तनबो जायाखिसै। Thank you.